दा जोंनि बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनहानो मिथिखायो बिपिएफ पार्टिया सरकाराव फैनाय लोगो लोगो उइदिन 5 मान्थ्सआव डेभेलपमेन्टनि खामानि मावदों जेरैबायदि खोथा होदोंमोन बेखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनहा नुगासिनो दंखायो। दा जेरै बुंनो थाङोबा कनस्ट्राक्सन लाइनावहाय डेभेलपमेन्टआ जोंना फुल स्पिडआव जागासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानैबो जोंनि गोबां बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा खोब मोजां मोननायखौ फोरमायदों आरो जोङो दाब दाब जायगायाव थांनानै जोङो रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोनदों आरो नैबे फैबाय थानाय 9 एप्रिलावहाय जानो गोनां एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोनाहाय बिपिएफ पार्टिखौनो हाजासे सापर्ट खालामगोन होननानै खोथा होदों। आरो आङो दा एसे बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों दासिमाव जोंनि बिपिएफ पार्टियाहाय लाइमोनफोरनि थाखाय इयुथ्सफोरनि थाखाय मा खामानि मावनानै होखो आरो इयुनाव मा खामानि मावलांबावगोन। दा जोंहा जोंनि बिटिसिआव जोंहा जोंनि बिपिएफ पार्टिया गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जेरैबायदि सिगाङावहाय सिगांनि बिटिसि इलेक्सनावहाय 5 गेरेन्टिस होदोंमोन बे 5 गेरेन्टिसनि मादाव जोंहा इयुथ्सफोरनि थाखाय 100 क्र'रनि बाजेटखौ जोंहा दोननाय जादोंमोन आरो बेखौ 2 लाख खरि जोंहा जोंनि बिटिसिनि गासै 5000 लाइमोनफोरनो जोंहा बेखौ होनाय जाबाय आरो नैबे जोंनि एसेम्बलि इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो 15,000 इयुथ्सफोरनोहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ हरबावगोन होननानै बेखौ खोथा होदों आरो बेखौ इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो बेखौ होनाय जागोन आरोबाव दा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बिपिएफ पार्टियाहाय फैबाय थानाय समावहाय जोंहा जोंनि लाइमोनफोरनो जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो कचिं सेन्टारखौ खुलिनानै होनो नागिरदों। दा बेवहाय जोंहा जोंनि इउपिपिएल सरकाराबो बिथांमोनहा गावसिनि सरकार थानाय टाइमावहाय सुपार 50 मिशनखौहाय खालामदोंमोन बिथांमोनहा खिन्थु बियो मा लिमिटेड मानसिफोरनि थाखायल'मोन। दा जोंहा जोंनि बिपिएफ गभर्नमेन्टआहाय दा जोंहा बेखौ जोंनि जायगायावनो जोंनि बिटिसिआवनो जोंनि माने जायफ्रा जोङो जायगायावनो थानानै न'आवनो थानानै जोङो बे कचिंखौ लानो थाखाय खाबु मोनगोन बेखौ खालामनानै होनो नागिरदों। दा सुपार 50 मिशनावहाय जोंनि इयुथ्सफोराहाय जायफ्रा सेलेक्ट जाबाय बेहाय बिसोरो माने दिल्ली बायदियाव गुवाहाटि बायदियाव थांनानैसो जोंहा बे कचिंखौ लाहैनो गोनां जायोमोन। खिन्थु डेभेलपमेन्ट होनोब्ला मा माने जाय बुस्थुआ जोंनियाव गैया जाय बुस्थुआ जोंनि बिटिसिआव क्राइसिस बेखौ लाबोनानै होनायासो जोंनि थाखाय जोंनि बे मोनसे डेभेलपमेन्ट। दा बेखौ साननानैनो बेखौहाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय जोंनि बे कचिं सेन्टारखौ जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव खालामनानै होनो नागिरनाय जादों आरो जायफ्रा पिएइचडि खालायगासिनो दङ पिएइचडि स्कलार बिथांमोननि थाखायबो बिटिसि गभर्नमेन्टआ 3 लाख खरि रां अनसुंथाइखौ होनो नागिरदों आरो जोंनि जाय दा फंबाय बिनानावमोनहाय मेट्रिक एग्जाम लिरदों HS फाइनाल होदों बिथांमोननि थाखायबो जायफ्राहाय टप 10 मासिखौ आवग्रिनानै लानो हागोन